दिनै सानडे दा गोदान लेटेस्ट आपडेट लाबोदों नोंथांमोना बर्ड जब इनफो इउटुब चेनेलाव BTC गोदान साख्रि Gr-3 Gr-4 आव सावस्रि बिफानाव एबा हेल्थआव दा एनाउन्समेन्ट खालामबाय बिथाङा दा बावहाय पस्टआ थागोन Gr-3 Gr-4 आरो लोगोसे टेक्निकेल एबा नन टेक्निकेलाव एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना अनलाइन CSB आव नटिफिकेसन बेनि सायाव नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोदों आरो क्राइटेरियाखौ लाबोदों जाहाथे नोंथांमोना बयबो मोनथियो आरो जाय नोंथांमोना नैबे बड जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे इन फिउचार गोदान आपडेट नोंथांमोना मोननो हायो आरो सिगांनिफ्रायनो मोनबाय दङ आरो नोंथांमोना जेब्लासिम बड जब इनफो थागोन अब्लासिम नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव बेनिफ्राय बे बाथ्राखौ सोर बुंदों माब्ला बुंदों बबेया बुंदों गासैबो डिटेल्सखौ A to Z जों बाव सावरायगोन दा जाय नोंथांमोना एक्चुअली भिडिअखौ शेयार खालामना हो जायफ्रानोखि गोदान स्टुडेन्ट्सफोरा जाहाथे गोदान पास आउट जाग्राफोरा जाहाथे मोनथियो आरो लोगोसे पेरेन्ट्सफ्रा मोनथियो आरो लोगोसे एप्लाइखौ खालामनो हायो दा जों फैबाय CSB पर्टेलाव बेनि इन्टारभिउखौ लागोन CSBआ नाथाय बेखौहाय बबेयाव होदों बहा नटिस दं होननानै दा गोबां कमेन्ट्सआव दुखु मोनगोन खायसे दा बेखौ सोर बुंदों होनोबा जोंनि BTC आव अके स' जोंनि BTC आव गासै 39टा ट्रान्सफार डिपार्टमेन्ट्स दङ अके माने जोंहा BTC आ गावहानो 39टा बिफान दङ एबा डिपार्टमेन्ट्स दङ बाव जोङो Gr-3 आरो लोगोसे Gr-4 साख्रिखौ होनायखौ नुनो मोनो बेनो जाबाय CSBआ माने CSBआनो गाव हारसिंनो Gr-3 Gr-4 साख्रि होनो हायो आरो बेखौ माने आसामनिफ्राय इन्टारभिउ खालामनाय जाया आसामा खालि Gr-1 आरो लोगोसे Gr-2 खौ हरगोन बेनो जाबाय APSनि बेनिफ्राय हरनाय जायो APSनि दाखालि आं बुंखादों कि माने 17 अगस्टआव अके 17 अगस्टआव CM बिथांजों आसामाव रिभिउ जादों डिपार्टमेन्टेल वाइसआव गासैबो जादों आरो दा बेखौ भिजिट खालामनानै बा बिथांमोना रिभिउ खालामना मोनबाय जे BTC आव सावस्रि बिफानाव माने पस्टआ गोबां दङ बेखौ बिथाङा डिक्लेयार खालामबाय दा एक्चुअली थांनाय बारनि सरकारावनो दंखायोमोन पस्टआ Gr-3 आरो लोगोसे Gr-4 आव दा अब्ला भेकेन्सिया दायो बांसिन ओंखारबाय बेनो जाबाय बिथां देरहासार जेनोखि टाइटेला बसुमतारीमोन नामाथाय बिथां सारनिया थ' बिथाङा मिडियायाव फोसावबाय आरो बे मिडियाखौ नायनोबा ससियेल मिडिया फेसबुकआव नोंथांमोना नुगोन नायबानो जाबाय आङो एक्चुअली भिडिअ क्लिपखौ होला माने गुबुननि भिडिअ क्लिप होयोबा इउटुबा माने गोबां प्रब्लेम जायो फिउचार लेभेलाव दाखालि सेकेन्ड चेनेला बेयावनो प्रब्लेम जानानै डिमनिटाइज जाबाय दा बेखायनो आं डाइरेक्ट नोंथांमोननो खोन्थाबाय कि माने 450 पस्टआ लांदां जाना दङ Gr-3 आरो लोगोसे Gr-4 आव फ्राय नार्स ओंखारगोन आरो बेनिफ्राय डक्टर्स ओंखारगोन आरो बे डक्टर्सफ्रा गासैबो माने आसामनिफ्राय फैगोन देन बेनिफ्राय नैबे ANMफ्रा बेनिफ्राय GNM जिथु स्टाफ नार्स बेफोरखौहाय BTCआ खालामगोन ना खालामा बे उननि बाथ्रा नाथाय ANMखौबो BTCआ खालामनो हायो आरो स्टाफ नार्सखौबो खालामनो हायो मानोना थांनाय बारनाय सरकारावनो स्टाफ नार्सआ दंखायोमोन आरो बिनि अनगायै बुंदों कि माने बिथाङा डिक्लेयार खालामबाय एनाउन्समेन्ट खालामबाय जे ससियेल मिडियाआव नोंथांमोना नुगोन गासै हेल्थआव 450 पस्टार दङ बिनि अफिसियेल नटिफिकेसनखौहाय CSBआ होसिगोन होननानै बिथाङा फोसावबाय माने बे नैबे CSBआ उइदिन 2 मान्थ्सनि गेजेराव इन्टारभिउ लागोन होननानै बुंदों माने खोथाया जाहैबाय मा 2 मान्थ्सनि गेजेराव एग्जाम हयथ' इन्टारभिउ लागोन आरो अके दा खोथाया जाहैबाय बेखौ लायोब्ला दानि अनगयिं नैबे BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकेल टेस्टनि रिजाल्ट होबाय जेब्ला थ' बिनि एग्जामा जाग्रोगोन बिनि इन्टारभिउआव जाग्रोगोन बिनि साख्रिखौ बिथांमोना होग्रोनानैसो स्टेप बाय स्टेप गुबुन डिपार्टमेन्टआव बिथांमोना मा इन्टारभिउखौ लागोन आरो दा खोथाया जाहैबाय अब्ला थांनाय बारनि हल्डआव थानाया मा जागोन टेक्निकेल पस्टआ दा टेक्निकेलाव ओरैबायदि पस्ट थायो एग्जाम्पल लेब टेकनिशियान थाबाय रेडिअग्राफार थाबाय बेनिफ्राय स्टाफ नार्स थाबाय बेनिफ्राय गोबां रोखोमनि टेक्निकेल आरो नन टेक्निकेल गोबां पस्ट थायो बेखौ नोंथांमोना जेब्ला नटिफिकेसन फैगोन अब्ला मोनसिगोन दा बेनो आरो दा स्टाफ नार्सआव GNM खालामनाय जानांगोन बेनिफ्राय BSc नार्सिं खालामनाय जानांगोन आरो आसाम नार्सिं काउन्सिलजोंहाय रेजिस्टार थाथारनांगोन होमबासो बेयाव इलिजिबोल जागोन आरो ANMफ्रा जाहैबाय ANM कचिं लानाय जानांगोन ANMनि डिउटिफ्रा जों मिथिगौ जे बिथांमोना साब सेन्टारावहाय पस्टिं मोनो बेनिफ्राय स्टाफ नार्सआ हमना ला BTC बेनिफ्राय मडेल बेनिफ्राय हमना ला डिस्ट्रिक्ट सिभिलावहाय बिथांमोना पस्टिं मोनगोन आरो Gr-3 Gr-4आबो माने जिखुनु जाया हस्पिटालाव हेल्थ डिपार्टमेन्टआव पस्टिं जागोन दा बेनि अफिसियेल नटिफिकेसना बावहाय बिथांमोना होसिगोन होननानै माने बुंदों आरो दान मोननैनि गेजेरावनो नटिफिकेसन होगोन होनना बुंदों बिथाङा स' जाय टेक्निकेल लाइननि स्टुडेन्ट्सफोर दङ बा नन टेक्निकेल दङ हेल्थ सेक्टर मावनो मोजां मोनग्रा नोंथांमोना रेडि था नटिफिकेसन फैनाय लोगो लोगो बड जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन एबा नैबे CSB पर्टेलाव नोंथांमोना मोनगोन दा खोथाया जाहैबाय थांनाय बारनि हल्डआव थानाया मा जागोन जेरावहाय 90 स्टाफ नार्स दंमोन दा बे मा जागोन बे समजों लोगोसे मोनसिगोन खिन्थु
केन्सेल दासिमबो थाङाखै ना गोदान एडभार्टाइजआवनो एड खालामनो हागोन ना मागोन बे समजों लोगोसे नोंथांमोना बेनि बागै डिटेल्सखौ मोनथिगोन आरो अके दा बेनि एडभान्स आपडेटआ कि माने बिथाङा दिनै एनाउन्समेन्ट खालामबाय ससियेल मिडियायाव प्रेस मिटआवहाय स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो